नाजायोब्ला गावखौ जाफुंसार जानो हायो होननाय बाथ्राया बबेबा समाव ओंथि गोनां फोरमानबो नुनो मोननाय जायो। नैबे समाव आं दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय निउ आमगुरि गामिनि गुदि फरायसालिनि जे गेवलां फोथाराव नैबे समाव नुनो मोनदों गोबां सोलोंसाफोरा आसारि बा बोरला गावनायखौ नैबे समाव भिडिअ जार्नालिस्टखौ फारि फारि दिन्थिनो थाखाय खावलायदों। बे गेवलां फोथाराव आसारि बोरला गावनायाव नेसनेल गेलेनानै देरहासार जानो हानाय एबा मेडेल मोननानै मुं आरजिनो हानाय गहेला बर'नि सोलोंसा आसारि गेलेगिरिफोरखौ नुनो मोनगासिनो दङ। बे समाव जों मिथिना लागोन बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों फैगौ 27 नभेम्बर 2021 अक्ट'आव जानो गोनां आम्राबाती महाराष्ट्रआव नेसनेल आसारि गेलेगिरिफोरनि मादाव गहेला बर'नि सोलोंसा बिथां फुंखा खाख्लायारियाबो सासे नेसनेल गेलेनो थाखाय सायख'जाना बाहागो मोननाय जादों। नैबे समाव जों भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। फैगौ जानो गोनां 27 नभेम्बर 2021 अक्ट'आव नेसनेल गेलेनो थाखाय सायख'जाना दं। बे समाव नोंथाङा मा होनगोन? गिबियावनो आदामोनखौ जोंनि बे आरबिजिबि आर्सारि क्लाबाव जोंखौ खबर लाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आङो 27 नभेम्बराव आङो गेलेनो थांगोन नेसनेल गेम। बेवहाय आङो गोबाव समनिफ्रायनो प्रेक्टिस खालामनानै दिनै नेसनेल सिलेक्सनाव सायख'जादों। नैबे समाव नोंथाङा दि 27 नभेम्बराव नेसनेल गेलेनो थाखाय थांगोन, दा माबायदि साखाफारा जानानै दङ? आं दा फुं बेलासि गोबाव समनिफ्रायनो प्रेक्टिस खालामगासिनो दं आरो आं बेखौनो सानो जे आङो मोजां मोनसे फिथाइ मोनगोन होननानै बेखौनो सानो। बे नेसनेल गेलेनो थांगोन बा नेसनेल खेलायाव नोंथाङा माबायदि आसा दं? जिहेथु गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो आसारि गेलेगिरिफोरा बे खेलायाव बाहागो लागोन। बेयावथ' जोङो आर्सारि गेलेगोनाव जोङो आसामनिफ्राय हौवा साब्रै हिन्जाव साब्रै थांगोन। आङो बेखौनो आसा खालामो, आङो मोजां फिथाइ मोनबोगोन, मेडेल मोनसे नङा मोनसेखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांनि गेलेनायाव नोंथाङा सोरनिफ्राय माबायदि खाबु मोना? आं 2018निफ्रायनो जे जोंनि टिचार मेडाम गहेला बर'आ जोंखौ गोबां सापर्ट खालामदों आरो आलायारन NGO निफ्रायबो आङो माखासे अनसुंथाइ मोनदों। सिगाङाव रोजा रोजा साबायखर आंखौ बिसिबां लाबोनायनि थाखाय, आरो आं बेखौनो आसा खालामो उननि समावबो हेफाजाब होलांगोन होननानै आं बेखौनो सानो। नोंनि गेलेनायाव नोंथांनि न'खरनिफ्राय माबायदि मदद मोनो? आंखौथ' गोबां हेल्प होयो। बिमा बिफाया गैयाबाबो जे मालायफोरनाव लाथ'नानैबाबो आंखौ दस्रायाव सेलेक्सन हैनो बा गेम गेलेनो थांनाय समाव आंखौ थिनहरो। आरो सिगां समाव बिदिनो गेलेजेननाय समाव बोरला बायनो बा दस्रायाव थांनो थाखाय थाइसेबो फैसा गैयै समाव मालायनाव लाथ'नानैबाबो आंखौ गेलेहोदों। नैबेहायदि जे गोबां सोलोंसाफोरा बोरला गावनो फैगासिनो दं, बाहाय साबेसे सोलोंसाफोरा बाहागो लाफैयो? बेयावथ' 70 बा 80निबो बारा प्लेयारफोर फैयो। ओमफ्राय दा बोरला गैयिनि थाखाय खावसेयानो फैया जायो। मानो होनबा बोरलाया जोंना गाव गावबागावसो बायनानै लानांगौ जायो, बेखायनो खावसेनिबो बारायानो फैया आरो। जिहेतु फैगौ 27 नभेम्बराव नोंथाङा जे नेसनेल गेलेनो थाखाय साखाफारा जानानै दं, बिसिम सौहैनो थाखाय नोंथांजों सोर माबायदि हेफाजाब होग्रा दं? आंजों दा हेफाजाब होग्रायानो बिमा बिफा, फार्स्टआवथ' बिमा बिफा आरो मेडाम आरो NGO नि आदा आब'मोन आरो सार मेडाममोनाबो आंखौ हेफाजाब होदों। नोंथाङा सिगां समफोरावबो बेबायदि बा गुबुन गुबुन खेलाफोरखौ गेलेखांबाय नामा? आङो 2018 फार्स्ट टाइम गेलेजेननायावनो आं नेसनेल गेलेदों आरो आं बाव टिमाव गल्ड मेडेल जों मोनदों। आरो 2019आव आङो
UP कानपुराव आङो ब्रन्ज मेडेल मोनबोदों नेसनेलाव आरो नै एबार 27 नभेम्बरावबो आं बेखौनो सानो मोनसे नङा मोनसे मेडेल आंनियाव फैयो। नोंथांमोननि जे नैबे बोरला गावनाय आर्चारि नैबे गेलेनायाव प्रेक्टिसनि थाखाय माबाफोर जेंना जेंसि बा माबा प्रब्लेम दं नामा? दङ, जोंनियाव दा गोबां प्रब्लेम दं। जोंनियाव दा माखासेनाव बोरला गैया आरो जों बेयाव रावबो टारगेट बायनानै रावहाबो गोहो गैया आरो फेस गैया जोंनियाव। दा बेनिखायनो जोङो बावनो गोलैसोनांगौ जायो आरो टारगेट आरो फेस गैया जोंनियाव। दा आं बेखौनो आसा खालामो जे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जोंनो एसे मदद होयो टारगेट फेस गेलेमु आयदानि जोंनो टारगेट आरो टारगेट फेस बनि गोनांथि दं बे फोथाराव। बिथां सोलोंसाया बुंदों गावसिनि माखासे प्रेक्टिसाव बा सोलोंनो थाखाय माखासे गोबां आगजु नांगौ होननानै नैबे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जे गेलेमु आयदानि दावबायसा बर' बिथाङा जाहाथे नैबे भिडिअनि गेजेरजों बा नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांखौ जों खावलायनो सानो बिथाङा जाहाथे नैबे गेलेनाय आयदायाव बिथाङा नायनानै बा जा हायो माखासे अनसुंथाइ हरनानै बिथांमोननि गेलेनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाया बेनि थाखायनो नैबे रादाबनि गेजेरजों बेखौनो फोरमायनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।